बे बिगियाननि मेलाखौ दिन्थिफुंनो मोनना माबायदि मोनदों नोंसोरो? खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय गंसे फरायसालिनि बिगियान मेला, जे बिगियान मेला खुंफुंनाय बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय बसगाव हिनजावसा एमइ स्कुल फरायसालिनि जे बिगियान मेला खालामनाय बे भिडिअखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैबाय। थ' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन। लोगोसे बे भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बुंग्रोनो सानबाय। बे स्कुला जोबोद पुराना स्कुल, 1996 मायथाइयावनो गायसननाय बसगाव गार्लस एमइ स्कुल, भिलेज नास्राइबिल। दिनैहाय गोबां फोरोंगिरिफ्रा खस्थ' खालामनायनि गेजेरजों, नाजानायनि गेजेरजों दिनैसिम बे फरायसालिया थांनानै दङ। नाथाय दासिमबो सरकारा आखायाव लायाखै। अब्लाबो बिथांमोनहा खस्थ'नि गेजेरजों उखैनानैब्लाबो बे स्कुलखौ फोथांनानै लाबोगासिनो दङ। गोबां फोरोंगिरिफ्रा गासिबो न'खर जानाय गोजा, जेबो खामानि निजि खामानि मोना। नोंथांमोनहा मिथिखागौ फोरोंगिरि जायोब्ला गावनि न'आवनि खामानि मोनो ना मोना। नाथाय बिथांमोनहा सरकारनि बेथनबो मोना आरो न'आवनि खामानिबो मोना। अब्लाबो बिथांमोनहा नाजागासिनो दङ जेन' सरकारा सानसेब्लाबो बे फरायसालिखौ आखायाव लाथारगोन होननानै। बेनिखायनो आंनि धोरोमनिफ्राय गोरलैयै बा गुरैयै आङो खावलायनाय थाबाय जेन' फैबाय थानाय समाव सरकारा थाबैनो बिथांमोननि फरायसालिखौबो आखायाव लायो आरो बिथांमोननि फरायसालिखौ थाबैनो गभार्नमेन्ट खालामनानै होयो होननानै आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। थ' रायजोफोर, बे बिगियान मेलाया थांनाय साननैसो सिगाङावहाय खुंफुंजादों। बेवहाय गोबां गथ'फ्रानो बिगियाननि सोमोन्दै बायदि रोखोम सोलोंदों। बे सोलोंनाया बेसेबां आवगायदों बेसेबां आवगायाखै, गथ'फ्रा माबायदि बुजिदों बुजियाखै, बेखौ नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबा मिथिगोन। बेनिखायनो खावलायदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। ओमफ्राय बेजों मा जायो? मानि थाखाय नुवा? फैसा सोदों होनब्लाबो नुवा ना? औ, बेजों मा जायो? बेयो मोनसे गावबा मोनसे माबा मा जिनिस? सलार इनार्जि किट्स। ओमफ्राय बियो माबोरै जायो? सलारखौ बेखौ सोरबा बेटारिया चार्ज जायो। ओमफ्राय बेखौ सोरबा बियो लाइट जायो। ओमफ्राय मिउजिक बेसनो साउन्ड बानायनो दामनो हायो। ओमफ्राय फांखा गिदिङो। कारेन्टनि बेसेबां दङ बेखौ नायनो हायो। बे माब्रैनि थाखाय जादों?
मा जिनिस Dia solar mill. Beवहाय मोननै गाबनि गोसोम कालारा लायो ओमफ्राय गुफुर कालारा साइकेल बे साउन्डफोर दंखायो नालाय बेयो जेबो मसन जेबो खामानि मावाखै बियो मा जागोन नोंसोर बेखौहाय गावोबा बेयो इनार्शिया रेसाव माने रेसावसो दंखायो नालाय दल' गावनि जायगायावसो दंखायो बेखौहाय गावोबाबो बेयो दस्रायाव खारनाय नङा आरो नोंसोर गावबा बे जायगायावनो थाफिननो बाहायो खोन्थानांगौ नोंलाय दे नों बख'दे गासिबो बख'जोब बिसोर नों बख'नायखौनो खोन्थाफिनजोबदो लिभारा बेसो ओमफ्राय जानानै अहाय थायो ओंखाम जाखांनानै अहाय थायो ओंखामाबो बाव जमा थायो जानानै मानसिनाव औ दै बान्दार ओमफ्राय बेयो बिसोरो ओमफ्राय थायो फिसालाय आं खोन्थाफिननायावहाय दं बख'लाय बख'जोब ना बेखौ बख' Dia मा जिनिस Dia मा जिनिस मा जिनिस Dia मा जिनिस ओमफ्राय बियो मा जायो बियो मडेलिना बादि मयाल गोथौ दैखर ओमफ्राय बेहाय खरलेवायना मोननै दङ बेखौ सुइस होनानै जोंहोबा बिनि रिफिना गोथौ नुयो बाथुरा ओमफ्राय बियो खान्दारि बेखौहाय फिसिनानै नायब्ला मोननैजोंहाय मोनसे नुयो बे बाथुरखौ खान्दारियाव हाबनानै थानाय नुयो ओमफ्राय बेखौहाय 16 सेकेन्डनि थाखायल' गोसोआव लानो हायो 16 सेकेन्ड जास्लाबैयावनो बे बाथुरजों खान्दारिजों ज' थानाय नुयो See your own people ओमफ्रायो बेखौहाय ओरै थांफिननानै मेगन थाइसेनोबा गिदिर नुयो ओमफ्रायो बख'नानै ओरै नायबा एसे फिसा नुयो One object independence ओमफ्राय बेखौ खर'आव मोनसे जिनिस बाहाय दोनबाय 11था Here is one more word. Dia kami selamat. Saya selamat. Kami sudah ikhlas. Ini selamat. Orang sana ya. Biar deresinkai, biar menjadi ransarnikai, biar kebisin satu. ओरै मोननैजोंबो खम खाय गेजेरजों देरसिनखाय खम खालामदों बेवहाय गलाब खालार नुयो ओमफ्राय गोसोम ओमफ्राय बेखौहाय नैबेजों नायोबा बिदिनो नुयो जोङो नैबे बेखौहाय नैबे होनाय दङ बेखौ जोङो नायब्लाबो नुवा नाथाय जोङो बेखौ नैबे माबाजों नायोब्ला लेन्सजों नायोब्ला जोङो नै माबायदि नुदों जोङो नायदो खिन्थु जोङो मेगन गोजाजों नायब्ला बेखौ नुनाय नङा
Dia melek. Dia migor. Dia semprot. Dia mau ikut. Dia kan. Dia bisa. Dia kini. Sebenarnya kami hari di situ. Jadi kami hari di situ. Ya, kembali di sini mulai. Daudi nggak mbak? Daudi ada isi gede dan isi gede apa mbak? Mana pakai? Cungkri. Dong, mana tulisan dong ya sama. Jadi, sering? Deh, biji musik sana. Maksa deh. Deh. Biji musik. School angkaya kelas oi. Bây giờ biết program không? Sẽ được làm đi chơi mau rằng mình đưa. Aku mau rằng mình đưa cái program kalau nggak ada. Kali ini Faraisa. Dinihai बेयाव मा जादों? Bigianनि मेला. बे बिगियाननि मेलाखौ दिन्थिफुंनो मोनना माबायदि मोनदों नोंसोरो? मा मा दं बेहाय? नोङो माखौ देखायामोन? नैबे. ओमफ्राय नोङो बबेखौ देखायामोन? नैबे नङा होमबा? आरो बेबायदि सोलोंनो गोसो दंबावो गैबावा नोंसोरो? दिनै बे बिगियान मेलायाव नोंसोरो सोलोंनानै मा सोलोंखो नोंसोरो? जोङो फरायाव माखासे सोंनायफोरखौ जानानै गावबागाव माबाजोंहायल' हाइटजोंल' बिसिनि मावग्लुंनाया सोमजिगोन आरो जागोन नुजागोन बाहाय ओमफ्राय बेयाव जेनेबा बेखौ सोमावबाय होमबा दस्रायाव नुजानाय नङा बेयाव गावनि माबाजोंल' गावनि समानजोंहायल' गोजौ समानजोंहायल' माबागोन आरो दा मावग्लुंनायखौ नुगोन मोजाङै माबा दे मोनथामखौ ला दिरुङा गोलाव गुसुं सानदेखायनो माबा जाया udah lo las naga mama itu deh membeli kabar itu memberi tahu deh hendak memberi pilih bang tuh dulu dan nama ventricle right auricle left auricle baik Microscope দেখি কয় মাইক্রোস্কোপ দিয়ে হচ্ছে আমি
খালি চকুৰে দেখিব নোৱাৰা বস্তু ইয়াৰ সহায়ত দেখিব পাৰি ঠিক আছে আমি যে সাধাৰণতে যিবিলাক বস্তু দেখিব নোৱাৰি ইয়াৰ সহায়ত তোমালোকে দেখিছা নাই পিঁয়াজ দেখিছা পিঁয়াজ দেখা নাই পিঁয়াজ দেখা নাই ইয়াৰ কাৰণে বেছি কাৰণ ইয়াৰ আছে দুয়ো ফালে ঘৰটো কি সমান দুয়ো ফালে কি হয় নাই সেইকাৰণে কি কৰিছে এইটো ইয়াৰ গতিটো ইয়াতকৈ কম বুজি পাইছে এইখিনি ক'ব এনেকৈ দিলে দেখা বিচৰাৰ কাৰণ হৈছে কি ইয়াৰ চাৰিওফালে কি ফালে সমান আছে আছে না ইয়াতে কি ইয়াতে কি মাজৰখিনি বেছি ওজনটো ইয়াত বেছি সেইকাৰণে এইটো গতিটো माने मोननैजोंबो समान रानसारजोबनाय जायो बेखायनो थाबसिन फैयो बेखौ होनदोंमोन ना आं गिलिरसिन जायो होननानै ना ओमफ्राय बैयो माने गेजेरावबो गिलिर ओरैबो फिसा ओरैबो फिसा दा गेजेरावबो गिलिरसिन ओमफ्राय अजना समान जाया बेना रानसारनाया गेजेरावहाय गिलिरसिनखाय माने बेयो लासै फैयो बेखायनो समान फारनैजोंबो समान रानजोब्बाय नालाय बेयो थाबसिन फैबाय दे होनलाय मडेल नाम की अजना समान रानसारजोब्बाय जायो इफाले की बोली इफाले की बोली इफाले की बोली सान्दुङाव दोनबासो नोंसोर गिदिङो दे हारसिंनो माने थिगसे गरमजोंसो उधर रखने वाले उधर रखने वाले मानि थाखाय बे बांसिन सान्दुं फैयो गरम जाबाय ना पुरा सान्दुंजों बांसिनै थान्दा जाबाय बैयो हिटखौहाय बरफआवहाय आजावनानै लाजोबो साननिफ्राय मा जागोन दे लासै लासै फिदिंनाय दे लासै फिदिंबा मोननैखौबो जोङो नुफिनगोन ना नुफिना ओमफ्राय खरा फिदिंबा जों नुगोन ना खरा फिदिंनाय खरा फिदिंबा मोनसे नुबाय दा मानि थाखाय जायो बेहाय जोंहा 16 सेकेन्डनि थाखायल' मोनसे सावगारिखौहाय गोसोआव लानो हायो दे ओमफ्य 16 सेकेन्ड जास्लाबियावनो जोङो बेखौ मोननै मोनथाम माबायोबा मोनसेयावनो जमा नुगोन बेखौ बैजों एखे 16 सेकेन्ड जास्लाबियावनो जेनेबा जोङो मोनसे सावगारि नायबाय ओमफ्राय बेखौहाय जोङो जास्लाबियावनो दस्रा नायोबा मा नुगोन मोनसेयावनो माबाजोबनाय नुगोन दा ना नुवा जागोनलाय बर'नि मिथिया इंलिसनिखौनो होनबा जायो मडेलनि नामखौल'सो होनखानांगोनसो दे खोन्थादो मा जायोमोनलाय सिङाव मारै देखायनांगोन ना सोनानै देखायनायदो मारै जायो ओमफ्राय मा जागोन बेसेबां बुरजा नुबाय मानि थाखाय बावबाय नामा बावबाय बेनो होनदोलाय मानि थाखाय बे फैसाखौ सोब्लाबो मानि थाखाय नुवाखै होथेनायखाय माने बाहाय सिङावहाय मोनसे ग्लास दङ आयनाबो नंखाया बियो ओरैनो ग्लासल' बेखौ ओरै खेंख्रा होदोंमोन ना खेंख्रा सिदा होबाथ' नुगौमोन ओमफ्राय बाहाय खेंख्रा होदों नालाय बेखायनो फैसाखौ नुवा बेखौसो खोन्थानांगौ नोंसिना फैसाया ओरै साइडआवहाय थाजोबो ना बेसेबां थागोन ना थाया ग्लासखौ खेंख्रा होनायखाय नुवा बेसेबां थागोन दा बाहायनानै बेयो गोलैनो थागोन दा ओमफ्राय बेखौ जों जोंनि बोलोखौ आगारोबा बे मा जागोन गोजौआव बेखौ जों बोलो बाहायनानै माबायोबा बियो थागोन बे स्प्रिंआबो माबाजोबगोन ना बेखौ जों जोंनि बोलोखौ आगारफिनोबा मा जागोन गोजौआव थांगोन ना खालामनानै खोन्थादो बोलो बाहायबा मा जायो बोलो आगारफिनबा मा जायो ঘনত্বটো বাঢ়িছে ঘনত্ব বাঢ়িলে কি হ'ব কণীৰ ঘনত্বতকৈ পানীৰ ঘনত্ব যদি বেছি হয়
কোনটো কি থাকিব ভাই থাকিব বুজি পাইছে এইটোই আছে ইয়াৰ কথা পাৰিবা না बुजिबाय मिथिखा बुजिबाय नायनानै मिथिबाय आरो नोंथांमोनहा मा बुजिखो माबायदि बुजिखो आरो भिडिअखौ नायनानै माबायदि इन्ट्रेस्ट मोनखो बेखौहाय जेन' नोंथांमोनहा कमेन्टआवहाय खोन्थाहरो बेखौ आं गुरैयै नोंथांमोनसिम खावलायहरनाय थाबाय बाय बाय लोगो